जोंनि बिबानगिरिफोरनि बेवहाय मोनसे जथुम्मा हांख्रायनाय जादों आरो बे जथुम्मानि गेजेरजों UPPL नि साननाय हनाय मावनाय दांनायनि सायाव फिन खेबसेबाव जोङो सावरायनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय दिनै बयबो रोखा जे 2015 मायथाइयाव UG ब्रह्म बिथां आथिखालनि मन्त्रि बिथाङा बै समाव UPPL खौ जोनोम होदोंमोन आरो गुबै थांखिया जाबाय BTR ओनसोलाव जि मोनसे असान्तिनि थासारि बेखौ गोजान खालामनाय मानसिफोरखौ सिगु सुगु खालामनानै थाखा फैसा होनानै मोनसे गाज्रि राजनिति जि खालामबाय थादोंमोन बेखौ गैया खालामनानै मोजां मोनसे थासारि दानाय आरो लोगोसे BTC ओनसोलाव दा BTR जाबाय बे BTR ओनसोलाव जेसेबांखिनि जाति जनगोष्ठी दङ गासैखौबो लानानै आवगायलांनाय आरो बर'नि जि जेंनाफोर बै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोनसे थांखि लानानै UPPL हान्जाखौ दादोंमोन आरो दिनै बे UPPL हान्जाया गोख्रों जाबाय राजखान्थि भाबै गोख्रों जानायजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन जि थांखिफोर बड'लेण्ड ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि गेजेराव गाज्रि जि थासारि बेखौ फोजोबनानै मोजां थासारि लाबोनाय जौगानायनि थाखाय केन्द्रीय सरकार राज्य सरकार आरो गासैबो जि मोनसे मिशन आरो भिजन लादों बेजों जोङो दावगालांनाय आरो जोंहा UPPL हिसाबै जोंनि गासैबो फरायसाफोर आबादारिफोर लाइमोनफोर हारिमुनि बिथिं सोलोंथाइनि बिथिं रांखान्थि बिथिं गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जौगाहोनानै मोनसे गोख्रों बड'लेण्ड ओनसोल दानाय आरो बड'लेण्डनि सिमा बारायनाय बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरनि जेंना सुस्रांनाय बे गासैबो एजेन्डाखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों आरो बेखौनो लानानै दिनै मोनसे वर्कशप खालामनाय जादों दा बे वर्कशपनि गेजेरजों जोंनि प्राइमारि लेभेलसिम खामानि मावनाय जोंनि गासैबो बिबानगिरिफ्रा बाहागो लाफैदों आरो दिनैनि उनाव आरोबाव डाबल स्पिडजों जोंनि वार्कारफ्रा फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोल जौगानांगौनि थाखाय खामानि मावगोन ससियेल मिडियायावहाय BPF आरो BJP जों खोब मोजां सोमोन्दो जेबो जों मिथिया बे ससियेल मिडियानिसो ससियेल मिडियानि बियो BJP नि नङा बियो UPPL नि नङा बे AGP नि नङा रावनिबो नङा बे ससियेल मिडियानिसो गतिके ससियेल मिडियायाथ' बाथ्रा बुंनो हायो नाथाय ससियेल मिडियाया डिसिसन होनो हाया दा नंखायनो सोरबाया बुंदों बेबायदि बुंना मोजां मोनदों बेबायदि जेबो इनफरमेसन गैया जेबो रिपर्ट गैया गतिके BPF आथ' हाग्रामा महिलारि आगोलावनो बुंदों जाय पावाराव थागोन बेजोंनो थागोन आयारामा फैबाबो पावाराव थाग्राजों थागोन गयारामा फैबाबो बेयो पावाराव थाग्राजों थागोन गतिके हाग्रामा महिलारिया नाजाखागोन बियो कंग्रेस फैबाबो थांगोन BJP फैबाबो थांगोन गाबोन UDF सरकार दाबाबो थांगोन आरो बिहा जेबो एजेन्डा गैया साननैसो सिगाङाव बुंबाय प्रमद बर'आ गुबुन हारिनो हगारजोबनानै होबाय साननैसो उनाव बुंलायबाय बियो जेसेबां माने एभेक्सन खालामगोन बिसोरनो आं न' लुनानै होगोन दा गतिके हाग्रामा महिलारिनि बबे खोथाखौ लानानै नोंथाङा खोथा बुंनो कोर कमिटियाव रायलायनाय जागोन नाथाय जोंनि मावथि वार्कारफोरखौ लानानै दिनै वर्कशप खुंदों आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि मावथि वार्कार दैदेनगिरि बयबो जों फिन खनसे जानसि खाफ्रागोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ जाहाथे जोङो मोजां थासारियाव दानो हायो जौगाहोनो हायो गोजोननि थासारिखौ अरायसम लाखिनो हायो आरो हारिनि जेंनाफोरखौ लासै लासैनो सुस्रांनायाव आरोबाव जों गोख्रोङै खामानि मावलांनो हायो बे स्पेसियेल टेटनि जिखिनि जाबाय बिनि थाखाय SIU नांगोन SIU खौ जों नेबाय थादों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय गंजी कलेजनि प्रसेसा अलमस्ट जोबनाय फारसे फैबाय जोंहा मोनसे आरोबाव कनसालटेटिभ मिटिं दङ बेखौ खालामनायनि उनाव डिक्लेयार खालामो